अजनखौ दैखोनो हानायनि सासे मानसिनियाव मोनसे लिमिट थायो। सोरबाया 5 केजि दैखोनो हानो हागौ, सोरबाया 10 केजि, सोरबाया 20, सोरबाया 50, सोरबाया 80, सोरबाया 100, सोरबाया 150। बेबायदि अजनफोरखौ सोरबाया दैखोनो हानो हागौ। नाथाय बे अजनखौ लाबाय थानो हाया। दान्दिसे समनि थाखाय लानो हागौ, नाथाय बेखौ अरायनि थाखाय दैखोनानै दोनबाय थानो हाया। बेखौ बोख्लायनो गोनां जागोन, बेखौ दोननो गोनां जागोन। बे अजनखौ लाबाय थायोब्ला मानसिया बेरायनो हानाय नङा, खामानि मावनो हानाय नङा, जेबोखौनो मावनो हानाय नङा। दा बेवहाय बै अजनखौ गावनिफ्राय बोख्लायनो गोनां जागोन। अनजाना ख्रीष्टप्रियफोर, दिनै आङो बेबायदिनो बिसयखौ बुंनो थांगासिनो दङ। आत्मिक जिउआव, स्पिरिचुवेल जिउआवहाय जोंनियाव गोबां समावहाय बेबायदि अजना थायो, जि अजनखौ जोङो दैखोनो हाया जानानै बेबायदि अजनफोरखौ लानानै बेरायथिंबाय थायो, जायनि जाहोनाव जोङो आत्मिक जिउआव जों बेरायनो हायै जानानै दङ। अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोङो बेबायदि सोमोनांथाव बाथ्राखौ नायगोन। दा बेवहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों, जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन, जेन जोङो मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ बुजिलाङो। अनजाग्रा प्रियफोर, नोंथाङा जुदि दिनैनिसो आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो बेजोंनो लोगोसे मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइकआ आंखौ गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां मटिभेट एबा थुलुंगा होयो। आरो लोगोसेयैनो भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन, जेन गुबुनफ्राबो बेफोर बाथ्राफोरखौ मोनथियो। दे अब्ला जोङो समखौ आद्रि खालामाब्लानो सावरायनांगौ बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। अनजाग्रा प्रियफोर, जि अजननि बाथ्रा बुंदों, बे अजनानो जाहैबाय पाप। जि पापखौ लानानै जोङो आवगायलांगासिनो दङ, बियो जोंखौ अजन खालामदों। आत्मिक जिउआवहाय जोंखौ लोरबां खालामनानै दोनदों। आरो आत्मिक जिउआवहाय जोङो जिबायदि उदांस्रियै रेजेङै जों थानांगौमोन, बेबायदि रेजें थानो हायाखै। बे पापनि बिसय अनलि मोनसेल' बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों। बे मोनसेल' बाथ्राखौ जों साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा गोसो होनांगौ आरो बे पापनिफ्राय गावखौ उदांस्रि खालामनानै लानांगौ। बे अजननिफ्राय गावखौ फ्रि खालामनानै लानांगौ। आरो बे अजनानो जाहैबाय फरगिभ इच आदार। बेजों बे निमाहा होज्लाय, गावजों गाव निमाहा होज्लाय। बेनिखायनो कलसियारि 3:13 ओरैहाय बुंदों, गावजों गाव सैज्लाय आरो नोंसोरनि सोरबाया सोरनिबा जेंना दाय मोनब्ला निमाहा होज्लाय। फोरबुआ जेरै नोंसोरनि दायफोरखौ निमाहा होदों, बेबादिनो नोंसोरबो गावजों गाव निमाहा होज्लाय। प्रेज द लर्ड। बे इसोरनि बोसोनखौ मोजाङै बुजिसिननो थाखाय आङो मोनसे फिदिंनाय सल' लानानै फैदों। जि सल'खौ नोंथांमोना खोनासङोब्ला गोबां आशीर्बाद आरो बे बाथ्राफोरखौ मोजाङै रोखायै बुजिनो हागोन। मोनसे समाव मोनसे गामियाव सानै सेंग्राफोर दङमोन, जायनि मुङानो जाहैबाय गोमबोर आरो अख्रां। बिसोर सानैजों उन्दैनिफ्रायनो गोबां लोगो। बिसोर सानैजों उन्दैनिफ्रायनो फरायनायाव, थाबायनायाव, गेलेनायाव, जानायाव, बायदिसिना खामानिफोराव लोगोसेयै थानानै, लोगो जानानै खामानिफोरखौ मावबोदों। आरो बिसोरो ओरैबायदि मोजां लोगो। बिथांमोननि बेबायदि लोगो जानायखौ मण्डलिनि बयबो सुबुंफोरा बाख्नायो। बिसोरबायदि लोगो रावबो गैया। बिसोरबायदि लोगो जोंनियाव रावखौबो बुंनो हाथावा होननानै बयबो मण्डलिनि मानसिफोरा बाख्नायो। मानोना बिसोर अरायबो ज'ज'यै बेरायो, ज'ज'यै खामानि मावो, गावजों गाव गावनि दुखु दाहाफोरखौ शेयार खालामज्लायो। आरो बिनि न'आव बि थाङो, बैनि न'आव बि थाङो। बिसोरो बेबायदिनो लोगोमोन आरो बिसोर बेबायदिनो समफोरखौ हगारगासिनो आरो मण्डलिनि बयबो बिसोरखौ बाख्नायो। सानसेखालि गामिनि साखाथि टाउनाव मोनसे गिदिर मेला फैदों। आरो बै मेलाखौ बिसोर सानै सेंग्राया एबा बिसोर लोगोफोरा सानैजों थांनानै नायहैनो थाखायबो थामथिम खालामबाय। बे मेलायाव दङमोन फारसेनिफ्राय गाननाय जोमनायनिफ्राय लानानै एन्टारटेनमेन्ट आरो लोगोसेयैनो नांगौ बायदि बेसादफोरखौ फाननाय, बेफोरबायदि गासैबो बे मेलायाव दङमोन। सानसेखालि बिसोर सानै लोगोफ्रा, गोमबोर आरो अख्राङा, बै मेला फारसे थांबाय आरो मेलायाव गोबांखौनो नायदिंबाय। नायदिंनायनि उनाव गोमबोरा मोनसे दखानाव हाबबाय आरो बे दखानाव, मेलानि दखानाव, बियो मोनसे समायना घड़ीखौ नुनो मोनबाय। आरो बियो बेयावहाय बै घड़ीखौ गोबां गोसो जाबाय लानो थाखाय। आरो बै घड़ीखौ बियो बायबाय। बायखांनायनि उनाव गोमबोरा गावनि आखायाव घड़ीखौ गाननानै लाबाय। बिनि उनावहाय अख्राङाबो बिनि खाथियावनो दङमोन आरो अख्राङाबो बिनि घड़ीखौ गाननायखौ नुनानै गोबां समायना नुदों। आरो बिनि उनाव गावनि लोगो गोमबोरखौ खावलायबाय, लोगो गोमबोर, नोंनि घड़ीखौ आंनो दान्दिसे सम
गाननो थाखाय हरथ'दो होननानै। आरो गोमबोराबो मोजां लोगोखाय बिनि बिनाय लोगो लोगोनो अख्रांनो गावनि गाननाय जिथु घड़ी, गोदान घड़ी दङमोन, बे गोदान घड़ीखौ खुनानै अख्रांनो होनायसै। जेब्ला अख्राङा गोमबोरनिफ्राय घड़ीखौ लाबाय, जेब्ला गावनि आखायाव गाननो होननानै अख्राङा थाम थिम खालामबाय थादों, बै समावहायनो घड़ीया गावनि आखाइनिफ्राय हायावहाय गोग्लैबाय। आरो हायाव गोग्लैनाय लोगो लोगोनो बै घड़ीनि जिथु ग्लास दङमोन, ग्लासा बायबाय आरो गाज्रि जाबाय। आरो बेखौ लानानै बिसोर सानैनि गेजेराव गोबां दाङाबाजि जाबाय। गोमबोरा गोबां गाज्रि मोनबाय, गोमबोरा गोबां गाज्रियैनो अख्रांखौ रायबाय। आरो अख्राङाबो बिनि रायजानायखौ खोनानानै एबा बिनि रायनायखौ खोनानानै गोबां दुखु मोनबाय। बेबो गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ बुंबाय, रायबाय। बिनि उनावहाय बिसोर सानैनि जिथु समायना लोगो दङमोन, बे समायना लोगोआ बै दिननिफ्राय बायबाय। गोसोआव मोनसे आघात लाबाय आरो गोसोआव मोनसे नेरनाय गोसोखौ लाबाय। गोमबोरा अख्रांखौ निमाहा होआसै, अख्राङाबो गोमबोरखौ निमाहा होआखसै। बिसोर सानैनि गेजेराव बे गाज्रि मोनलायनाया थाबाय। गोबां सम बारलांबाय। गोबाव सम बारलांनायनि उनाव बिसोरनि गामियाव गोमबोर आरो अख्रां मोननि मण्डलिया मोनसे फारिलाइ सनमिलन प्रग्राम खालामदों। आरो बे सनमिलन प्रग्रामनि जिथु टपिक दङमोन, बे टपिकआबो कलसियारि 3:13 सिरिमोन, गावजों गाव निमाहा हो। आरो बे बिसयआव बाथ्रा बुंनो थाखाय सासे फोरोंगिरि, सासे आलासि फैदों। आरो बियो गोबां मोजाङैनो गोबां बाथ्राफोरखौ बुंलांबाय। इसोरा जिहेतु जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ निमाहा होदों, जों साफ्रोमबो गावजों गाव निमाहा होज्लायनांगौ होननानै गोबां बेखेवनानै बुंबाय। आरो बै समाव गोमबोर आरो अख्राङाबो बै गिर्जायाव दङमोन। गोमबोरा गोसोआव सानबाय थादों, आंहाबो गोरोन्थि जाबाय। जि घड़ीनि थाखाय आंनि लोगोखौ आङो एसेग्राब रायबाय, आं बिखौ निमाहा होनांगौमोन होननानै गोसोआव गोमबोरा सानदों। आरो बिनि उनाव अख्राङाबो सानबाय थाबाय, आङो बिनिसिम निमाहाखौनो बिनो रोङाखसै, आंबो बिजों नांलायबायसो आरो आंबो गाज्रि मोनबायसो होननानै गोसोआव अनुताप जादों। जेब्ला गिर्जाया बायबाय, सनमिलना जोब्बाय, बिनि उनावहाय बिसोर सानैबो गावजों गाव निमाहा होज्लायनो थाखाय नायगिरदों। आरो थारैनो बिसोरो लोगो मोनज्लायबाय। बिनि उनाव गोमबोराबो अख्रांखौ बुंनायसै, आंखौ निमाहा होदो होननानै। आरो अख्राङाबो बुंबाय, आंखौ निमाहा होदो होननानै। बेनि उनाव बिसोरनि जिथु समायना लोगो दङमोन, बे लोगोआ आरोबाव जाफिननायसै। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जोङो बे सल'नि गेजेरजों जोङो बेखौ मोनथिनो हादों, बेखौ बुजिनो हादों, जोङो मानसि हिसाबै जोंनि गेजेराव जोंहा सोरजोंबा दुखु दाहा, सोरजोंबा बबेबा बिसयाव नांज्लाय खमज्लाय, जेंना एना एनि जानो हागौ। नाथाय इसोरनि जिथु बोसोन, इसोरनि जिथु बायग', कलसियारि 3:13 सिरिया जोंखौ बेखौसो उपदेश होदों जे गावजों गाव निमाहा होज्लाय। जेरैहाय इसोराबो जोंखौ निमाहा होयो, इसोरा जोंनि पापफोरखौ नागारो, बेबादिनो गावजों गाव निमाहा होज्लाय होननानै दिनै जोंखौ परामर्श होदों। जेरै जोङो सल'आव मोनबाय, गोमबोर आरो अख्राङाबो मोनसे समाव मोजां लोगोमोन, नाथाय बबेबा गेजेर ससेयाव दुश्मन जाज्लायदोंमोन। नाथाय जोबथायाव बिसोरो लोगो जाफिनज्लायदों, निमाहा होज्लायदों। थिग जोंबो बेबायदिनो निमाहा होज्लायनांगोन। अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, दान्दिसे सम साननानै नायगोन ने? नोंथाङा गिर्जायाव थाङो ने? नोंथाङा खुलुमनाय सिबिनायाव बाहागो लाबाय थायो ने? नोंथाङा आर'ज खालामो ने? नोंथाङा मेथाइ खनो ने? नोंथाङा गासै हाबाफारिफोराव, गिर्जानि हाबाफारिफोराव सहाय होयो ने? येस, बयबो बुंगोन, औ, आङो गिर्जायाव थाङो, आङो आर'ज खालामो, आङो मेथाइ खनो, इसोरखौ खुलुमो, सिबियो, इसोरनि बुंनाय बायदिखौ आङो मावो होननानै गोबाङा बुंगोन। नाथाय प्रियफोर, नोंनि गोसोनि बबेबा खनायाव जुदि नोंहा सोरखौबा नायनो बानाय, हेव साननाय, एना एनि खालामनाय, गाज्रि मोनखोमानाया जुदि दङब्ला, नोंथाङा इसोरनि बोसोनखौ लायाखै, नोंथाङा दिनै इसोरनि बोसोनखौ मानियाखै। मानोना कलसियारि 3:13 सिरिया स्पष्टयै बुंदों, नोङो गुबुनखौ गाज्रि मोनदोंब्ला नोङो निमाहा हो। गुबुना नोंखौ निमाहा होदोंना होआखै बे बाथ्राखौ नों साननो नाङा, नाथाय नोंथांनिफ्राय नोंथाङा निमाहाखौ होनांगौ, मानोना बियो इसोरनि बोसोन। आरो लोगोसेयैनो मोनसे सोमोनांथाव बाइबेल सिरिखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायबावदों। बेनो जाहैबाय मार्कुसनि 17:22 सिरि। जेब्ला आर'ज खालामनो गसङो, अब्ला नोंसोरहा सोरनिबा सायाव माबाफोर जेंना साननाय दंब्ला नोंसोरो बिनो निमाहा हो, अब्लानो सोरगोआव थानाय नोंनि बिफायाबो नोंसोरनि गोरोन्थिखौ निमाहा होगोन। अनजाग्रा प्रियफोर, जोङो इसोरनिफ्राय निमाहाखौ मोननो हास्थायो।
निमाहाखौ मोननो लुबैयो। जों मोनफ्रोमबो आर'जआव बुङो, फोरबु आंखौ निमाहा खालाम, जिसु आंखौ निमाहा खालाम, आङो बेबायदि मावबाय, आं गोरोन्थि मावबाय होननानै गावखौ दद्र' खालामनानै जिसु ख्रिस्ट'नियाव आर'ज बियो। बे गोनांथिथार, बे नंगौ, बे सैथो आरो बेखौ खालामनांगौ। नाथाय बिनि सिगाङावनो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ मा बुंदों? इसोरनि बोसोना मा खालामनो होदों? जुदि आंहा सोरनिबा सायाव गाज्रि साननाय दङब्ला, आंहा जुदि सोरखौबा गाज्रि मोननाय दङब्ला, सोरखौबा नायनो बानाय दङब्ला, बेफोर गासैखौबो निमाहा होग्रोनानै आर'ज खालाम, बेखौसो बुंदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोङो गिर्जायाव थाङो, मोनफ्रोमबो खुलुमनाय सिबिनायाव थाङो, उन्दुनायनि सिगाङाव आर'ज खालामो, जानायनि सिगाङाव आर'ज खालामो, माबा मोनसे खैफोदनि समाव जों आर'ज खालामो। नाथाय गोसोआव जुदि आंहा गाज्रि साननाय सोरनिबा बिसय, आं सोरखौबा जुदि निमाहा होनो हायाखैब्ला, जोंनि आर'ज खालामनायाबो बेर्थ जागोन, ओरैनो जागोन। मानोना इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ बुंदों, आर'ज खालामनायनि सिगाङावनो सोरनिबा सायाव नोंथांहा, जोंहा जुदि माबाफोर गाज्रि साननाय दङब्ला बेखौ निमाहा होग्रो होननानैहाय बुंदों। अब्ला बे बाथ्राया जोंनो लागै बेसेबां एक्सेप्टेबल बाथ्रा, बेसेबां इम्परटेन्ट बाथ्रा, जों बेखौ साननांगोन प्रियफोर। दिनै जोङो बेराम आजारनि थाखाय, बेराम आजार सोखाजानायनि थाखाय, हुस्थ' जानायनि थाखाय जों आर'ज खालामो। दुखु दाहा जेब्ला जायो, जोङो गोजोन मोननो थाखाय आर'ज खालामो। दिनै जों जिसु ख्रिस्ट'नि सहायखौ नायगिरो, नाथाय गोबां समावहाय जों मोननो हाया। अनजाग्रा प्रियफोर, मानो? जाहोना बेनो, जिहेतु जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ स्पष्टहै रोखायै बुंनानै दोनदों, जिहेतु आंबो नोंसोरखौ निमाहा होयो, थिग बेबायदिनो आर'ज खालामनायनि सिगाङावनो नोंनि जिथु दुश्मनफोर दङ, नोंहा सोरखौबा गाज्रि मोननाय दङब्ला निमाहा होग्रो होननानै बुंखाथारदों। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, बियो जोंनि लागै गोबां सिरियास। ख्रिस्टियान जिउ खुंनायाव, स्पिरिचुवेल जिउ खुंनायाव, सोरबाहा जुदि सोरखौबा गाज्रि मोननानै थानाय दङब्ला, बे नोंथांनि मोनसे गिदिर अजन। बे गिदिर अजनखौ लानानै जुदि थाबायबाय थादोंब्ला, नोंथाङा आत्मिक जिउआव गोबां लोरबां जानानै दङ। दा बेयावहाय जिउमायारि जिउखौ बोलोग्रानिख्रुइ बोलोग्रासिन खालामनो थाखाय, साबसिननिख्रुइ साबसिन खालामनो थाखाय बे आखलखौ नागारनांगोन। गोसोआव जुदि सोरखौबा गाज्रि मोननाय, मेगन सानाय दङब्ला गोख्रैनो निमाहा होनानै इसोरनि निमाहा होनायखौ लादो। बे समान बाथ्राखौनो इफिसुसारि 4:32 सिरियाबो ओरैहाय बुंदों, गावजों गाव अनज्लायदो आरो सासेनि दुखुआव दुखु जाफादो, आरो ख्रिस्ट'जों इसोरा जेरै निमाहा होयो बेबादिनो निमाहा होज्लायदो। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, दिनैनि बे भिडिअ'आ जों साफ्रोमखौबो गोसोखांहोदों। दिनै जों गोबांफोरा बुङो, नोंथाङा गिर्जायाव थाङोना होननानै सोङोब्ला, येस, गिर्जायाव थाङो। आर'ज खालामोना? खालामो होननानै बुङो। इसोरनि खामानिखौ मावदोंना? मावदों होनदों। सोरबाया पास्टर मावनो हागौ, सेक्रेटारि मावनो हागौ, सोरबाया गोबां रोखोमनि बिबान मावनो हागौ इसोरनि। नाथाय गोसोआव बेखौ जुदि लानानै दङब्ला, बे अजनखौ लानानै दङब्ला, गोरोन्थि जानानै दङ। सोरखौबा जुदि नेवसिनानै दङब्ला, सोरखौबा जुदि मुगैनानै दङब्ला, दासिमबो जुदि निमाहा होनो हायाखैब्ला, निमाहा होनो हानाय गोसोखौ जुदि बानायाखैब्ला, बे अजना नोंखौ खोख्लैबाय थागोन बेरायनो, आत्मिक जिउआव बेरायनो, आत्मिक जिउआव, स्पिरिचुवेल लाइफआव नोंथांखौ उदांस्रि होआखै। अनजाग्रा प्रियफोर, जों जिहेतु इसोरनिफ्राय निमाहाखौ नायगिरो, जोंनो गुबुनखौ जुदि गाज्रि मोननाय, मुगैनाय, निमाहा होनो हायि गोसोआ दङब्ला, गोख्रैनो निमाहा होनो हानाय गोसोखौ लादो। दे अब्ला प्रियफोर, नोंथाङा बेफोर बाइबेल सिरिफोरखौ, इसोरनि बोसोनफोरखौ देहेन खालामगोन आरो नोंथाङाबो आशीर्बादखौ लागोन। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जै मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। आमेन।